खौसेथिखौ बिसोरो मिडियायावसो बुङो प्रेक्टिकेलि खौसेथि गैया बिसोरनाव खौसेथि जुदि जानांगौबा हाग्रामा सारखौ मानो इनसाल्ट खालामदों इउजि ब्रह्मनि मोनफ्रोमबो बाथ्रायानो हाग्रामा सारखौ इनसाल्ट खालामनाय फेरेंगानि मोनफ्रोमबो बाथ्रायानो हाग्रामा सारखौ इनसाल्ट खालामनानै बुंनाय जुदि नंगौबै खौसे लुबैदोंब्ला मानो दिनैसिमबो टेबोलाव जिरायनो रायलायनो हाया हाग्रामा साराथ' खौसेथि जानांगौल' जेबो आपत्ति गैया मालाबानो बुंदों आरो वेलकामबो खालामखांबाय हाग्रामा सारा रायलायनोबो रेडिमोन मोनसे टाइमाव खिन्थु दिनै बिसोरमोन बै समाव खौसेथिनि मुङाव मोनसे खोथा माने सिङाव हरजन्त्र खालामदोंमोन हाग्रामा सारखौ माने प्रेसिडेन्ट बिबाननिफ्राय बोख्लायनाय बिपिएफनि आरो गुबुन मोनसेया जाबाय चिफनि आसनखौ सेनाय बिसोरनि प्लेनिङा बिदिसोमोन ना बिदिजोंलाय बोरै एसेबां माने गाज्रि पलिसि लानानै रायलायनायाव बोरै खौसे जानांगौ पलिसियानो बिराद गाज्रि खौसेनि मुङाव हाग्रामा सारखौ चिफ बानायला खौसेनि मुङाव हाग्रामा सारखौ बिपिएफनि आफादगिरिनिफ्राय बोख्लायनाय बेबायदिसो पलिसि बानायदोंमोन ना खाम्फा बरगयारिमोननि दैदेननायाव दा बेनिखायनो जोङो बेखौ माने पजिटिभ जेबो नुहुराखै आरो नंगौबै रायलायोबाथ' हाग्रामा सारा दाबो बुंदों रायलायनो रेडि प्रमद बर' बिथांखौ लेंनानै लाबो टेबोलाव जिरायहो खिन्थु बिसोरनि लिडारफ्रा माने खालि मिडियायावल' खौसेनि बाथ्रा बुङो प्रेक्टिकेलि हाग्रामा सारखौ दासिमबो बिसोरो एप्रोच खालामाखै मोनसे टाइम एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेना फैदोंमोन खिन्थु दिनैथ' माने एप्रोच गैया रायलायनायानो गैया बिसोरनि गेजेरावहाय दा बोरै मिडियायावल' खौसेथि बुङो हनै आरो मिडियायाव मैया दाख्लै इउजि ब्रह्म आरो 17 बोसोरनि खोथा बुंनानै हाग्रामा सारखौ इनडाइरेक्टलि इनसाल्ट खालामनानै खोथा बुंलायबाय बिदिजों नंगौबै सेन्सआव जुदि खौसेथि लुबैदोंब्ला बेबायदि जोंनि सासे लिडार जाथिखौ नेतृत्व होबोनाय बिटिसि सृष्टिकारि नेताखौ बेबायदि इनसाल्ट खालामनायनिफ्राय बिसोरनि लिडारफ्रा माने गोजानाव थाथों आं बेखौ खावलायदों बिथांमोनखौ